প্ৰমোদ বড়োৰ চৰকাৰে কেৱল দালালিহে কৰিছে বিটিএডিত। প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই এই উচ্ছেদৰ জৰিয়তে বিটিচিত অশান্তি সৃষ্টি কৰিব বিচাৰিছে। হুমকি होबाय प्रमोद बड़ो बिथांखौ हुमकी होबाय दै मुसलमानफ्रा नायलांदोल' भिडिअखौ। गिबियावनो गासैबो रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन खेबसेबाव बावहरबाय। बेजों लोगोसेनो दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाबाय। बेजों लोगोसे मिजिंथियो नोंथांमोन गासैबो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोसेयैनो जाय बिथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायबाय। बिटिसि ओनसोलाव एविक्शननि नटिस फैनाय लोगो लोगो मुस्लिम सम्प्रदायनि माखासे दैदेनगिरिफोरा गुबुन गुबुन मुस्लिम आफादफोरनि दैदेनगिरिफोरा प्रमोद बड़ो बिथांखौ धमकी होगासिनो दं। नाथाय मानो आरो माबोरै प्रमोद बड़ो बिथांखौ बिथांमोनहा धमकी होनो हाखो, मानो धमकी होनो गोनां जाखो? इलेक्शननि सिगां बिथाङा माबाफोर खोथा होदोंमोन नामा जायखौ लानानै दिनै बिथांमोनहा हब्रा माने धमकी होगासिनो दं फिन बिटिसिआव माने अशान्ति सृष्टि खालामफिनगोन होननानै? अब्ला भिडिअखौ नायनानै लादिनि। भिडिअखौ नायोब्लानो निश्चय नोंथांमोना हमनो हागोन। প্ৰমোদ বড়োৰ চৰকাৰে কেৱল দালালিহে কৰিছে বিটিএডিত। আৰু এতিয়া যিবিলাক উচ্ছেদৰ জাননী দিছে তাত আমি শুনা পাই আছোঁ যে আমাৰ 40 বছৰ পুৰণা এটা মছজিদ আছে, তাত সেই মছজিদো ভাঙিব। আপোনাৰ যদি দম আছে, ক্ষমতা আছে, আপুনি মছজিদ ভাঙি দেখুৱাক। বিটিএডিত থকা সংখ্যালঘু 2 নম্বৰ স্থানত থকা সংখ্যালঘু মানুহে আপোনাৰ গাড়ী ভাঙি দিব যদি আপুনি সেই মছজিদত হাত দিব যায়। গতিকে আপুনি RSSক সন্তুষ্ট কৰিবলৈ গৈ, কোনোবা বিজেপিক সন্তুষ্ট কৰিব গৈ মুছলিমৰ ওপৰত অত্যাচাৰ আমি কেতিয়াও সহ্য নকৰোঁ, কেতিয়াও হ'বলৈ নিদিওঁ। প্ৰয়োজন সাপেক্ষে বিটিএডিত পুনৰ অশান্তিৰ সৃষ্টি হ'ব, তাৰ কাৰণে দায়ী হ'ব মানে বিটিএডি প্ৰমোদ বড়ো। স্পষ্ট কথা। প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই বিটিচি নিৰ্বাচনৰ পূৰ্বে বিটিচিত বিভিন্ন অঞ্চলত নিৰ্বাচনী সভা অনুষ্ঠিত কৰি নিৰ্বাচনী ইস্তাহাৰত এই কথা স্পষ্টকৈ উল্লেখ কৰিছিল যে 2003 চনৰ 10 ফেব্ৰুৱাৰীৰ আগৰে পৰা এই বিটিচি অঞ্চলত বসবাস কৰি থকা প্ৰত্যেকটো জাতি জনগোষ্ঠীৰ ভূমিপট্টাহীন পৰিয়ালক ভূমিপট্টা প্ৰদান কৰিব। আৰু প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই বিটিচিৰ পৰা সংখ্যালঘু মুছলমানৰ ঘৰ বাৰী ভাঙি বিজেপি আৰু RSSক এক উপহাৰে দিব বিচাৰিছে। এই কথা আমি কেতিয়াও এবিএমচি মানি নলওঁ, কাৰণ শেষ বিন্দু 23 টকালৈকে বিটিচিত এবিএমচি উচ্ছেদ মানি নলয়। এঘৰক মানুহক যদি ইয়াত উচ্ছেদ কৰিবলৈ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া জেচিবি বুলডোজাৰ আহে, জেচিবি বুলডোজাৰৰ সন্মুখত বিটিচিৰ 10 লক্ষ মুছলমান একেলগে থিয় হ'বলৈ প্ৰস্তুত হৈ আছে। বিটিচিৰ লক্ষ লক্ষ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ ভূমিপট্টাহীন মানুহ থিয় হ'ব। আজি আমি ক'বলৈ বাধ্য হৈছোঁ, প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই এই উচ্ছেদৰ জৰিয়তে বিটিচিত অশান্তি সৃষ্টি কৰিব বিচাৰিছে। भिडिअखौ नायनानै नोंथांमोन गासैबो हमनो हाबाय मानि थाखाय बिथांमोना धमकी होगासिनो दं प्रमोद बड़ो बिथांखौ। निश्चय हमनो हाबाय। बिथाङा भिडिअ नुनाय बायदिब्ला बिथाङा इलेक्शननि इस्ताहाराव इलेक्शननि सिगां जाय खोथा बाथ्राफोरखौ लानानै बिथाङा रायजो राजाफोरखौ कनभिन्स खालामदोंमोन, बे कनभिन्स खालामनायाव बिथाङा बिथांमोननि हाफात्ता होनायनि खोथा आरो 2003 सननि सिगां जायफोरनाखि बिटिसि ओनसोलाव दङमोन बिथांमोननो हाफात्ता होगोन होननानै बिथाङा बै समाव फोसावदोंमोन। जाय खोथाखौ लानानै दिनैहाय बिथांमोनहा फिन खेबसेबाव अशान्ति खालामनायनि सेस्था खालामदों। दा अब्ला सानदो, जाय खामानिखौ मावनो हाथावगौ बेखौ इस्ताहाराव होनांगौ, जायखौ हाया बेखौ होयिया मोजां। दा दावराव दावसिया जायोब्ला, अशान्तिया जायोब्ला बेवहाय सोरबा मन्त्रि मिनिस्टार MP MLAफ्रा जेबो खहा जाया, बरंस लाबसो जायो। रायजो राजाफोर बुजिनानै लाखा, बेयाव खस्थ' मोनगोन जों पाब्लिकफ्रा। हाथाय बाजार थांनाय, खामानि दामानि मावनानै जानाय, थांलाय फैलाय हान्था मेलायाव इसोरा दा खालामथों बोरैबा जुदि बे अशान्तिया गस्थिगत संघर्ष कमिउनेल क्लेशसिम थाङोब्ला बिनि दायित्वआ सोरनाव थागोन? जायाबो होननानै बुंनो हाया, मानोना बिथांमोनहा मोनथारनांगौ होननानै बुंगोन, नाथाय सरकारा बिथांमोननो होनो गोसो गैया। अब्ला बेखौ माखासे एक्सन रिएक्सन खालामनो थाखाय बिथांमोनहा गस्थिगत संघर्षबो खालामनो हागौ। खेल ला। बेनिखायनो गासैबो बर' रायजो राजाफ्रा खेल ला बे बिथिङावबो। बेबो गोरलै बाथ्रा नङा। मामाया मालाय परेश बरुआखौ 7 दिन बा 10 दिननि थाखाय आलासि जानो लेंहरदों। भिडिअखौ नायनानै लादिनि। পৰেশ বৰুৱা তেখেত নিজেই জনা বুজা এজন ব্যক্তি, আৰু মই আহ্বান জনালেই যে তেওঁ আহিব তেনেকুৱা কথা নহয়। আৰু
তেখেতৰ এটা নিজস্ব জ্ঞান আছে, বিবেক আছে। কিন্তু মই ভাবোঁ 7 দিন বা 10 দিন আমাৰ অতিথি হৈ অসমত তেওঁ থাকি গ'লে মই ভাবোঁ তাৰ পিছত পৰিৱেশ বহুত বদলি যাব। সকলো সুবিধা দিব সকলো একেবাৰে মই যেতিয়া নিমন্ত্ৰণ কৰিছোঁ তাৰমানে গোটেই দায়িত্ব লৈয়ে নিমন্ত্ৰণ কৰিম। 7 দিন 10 দিন যদি তেখেত অসমত থাকি যায় পৰিৱেশটো তেওঁ নিজে বুজি পাব। তাৰ পিছত আৰু মই বহুত বা কোনেও বুজাব নালাগে তেতিয়া। भिडिअखौ नायनानै निस्सय हमनो हाबाय बर' आरो असमिया मा फाराग दं मामा आरो प्रमद बर' सार मा फाराग दं डियार नाब्ला सार आरो परेश बरुआ मा फाराग दं हमनो हाबायना माबायदि नोजोरजों नायो आसाम सरकारा बर'फोरखौ बर' हारिखौ आरो मा खालामलांनो नागिरदों मामाया मालाय सप्तासे बा 10 दिननि थाखाय परेश बरुआखौ आलासि लेंहरनो हागौ नाथाय जोंना प्रमद बर' सारा जेलाव थाखानाय डियार नाब्ला सारखौ मोजां गाज्रि खौरां लाहैनायखौनो जों माथो नुनो मोना गुबुन गुबुन आफादफोरनिफ्राय थाङो खौरां लाहैयो नाथाय जोंना प्रमद बर' सारा डियार नाब्ला सारखौ माब्लाबा जेलाव थांनानै माब्लाबा कर्टआव लोगो हमहैनाय जेबोखौनो माथो जों नुनो मोना गोबां दुखु गोनां बाथ्रा जानानै फैबाय रायजो राजा नोंथांमोन जेखियानो जाया रायजो राजा नोंथांमोन आं गोबां खोथा सावरायबाय माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला अन्नानै बर'नि फिसा होननानै निमाहा होदो दा जोबथारनायाव आं मोनसेल' रिक्वेस्ट खालामगोन बै खखाबाव गोनांफोरनिफ्राय एसे हायोब्ला साबधान जा हरना गुना बांद्राय नांथाबनानै थानो नाङा माने बिथांमोननि साननाय हनाया दा बहुद गाज्रि अबस्थायाव दङ दा बेनिखायनो जोङो खैफोदा जानायनि सिगाङावनो जोङो एसे सांग्रां जानानै थाखानाया मोजां मानोना दा बायसान्सआव जुदि असान्थिया जायोब्ला मा रोखोमनि असान्थि जागोन साननो गोनां बाथ्रा जाबाय बोरैबाफोर मिसआन्डारस्टेन्डिंआव बोरैबाफोर जुदि कमिउनेल क्लेश जायोबा बे बिराद दुखुनांथाव बाथ्रा जागोन बेनिखायनो गासैबो रायजो राजाफोरखौ फिन खेबसेबाव बे बिथिङाव आङो सांग्रां जानानै थानो थाखाय गुरै खावलायबाय दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय जाय बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय रोजा रोजा साबायखर थाबाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै थेंक इउ गोजोन्थों जय बर' हारिनि